गसाइगाव श्रीरामपुराव 50 लाख रांनि बार्मिस गय जब्द खालामो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग सीमा श्रीरामपुराव सिमालथापु पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि बार्मिस गयजों लोगोसे ट्राक जब्द खालामो। गसाइगाव महकुमा पुलिस बिफाननि गाहाय हिरेन कुमार देखा आरो सिमालथापु पुलिस बिफाननि गाहाय सन्जय रायनि स्रोदै संदाननायाव JK3K8263 नम्बरनि ट्राकखौ लाखिनानै जेरा सेबनायजों लोगोसे नायबिजिरनायावबो लाबोखोमानानै फैनाय गोबां बिबांनि बार्मिस गयखौ जब्द खालामनो हायो। जब्द खालामनो हानाय बार्मिस गयनि हाथाइनि बेसेना 50 लाख रांनि जागोन होननानै फोरमायदों सिमालथापु पुलिसा। हमजानाय गय गारिखौ मणिपुरनि जेरिबामनिफ्राय उत्तर प्रदेशनि कानपुरसिम लांबाय थानो नागिरदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय गारि सालायगिरिनि मुंखौ आब्दुल रशीद आरो आरिफ रशीद होननानै सिनायथिनाय जादों। दासान्दि सानैखौबो सिमालथापु पुलिसा जेलाव दोननाय जादों।